মদ কিনিবলৈ লাইচেন্স দিছে ইউ পি পি এল গভर्नमेन्टৰ प्रमद बर' डांगरिया সময়ত आसाम सरकारनिफ्राय लाइसेन्स मोननानै आसामाव रोजा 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 वाइन शप खुलिनायनि सिमा गैया रायजो राजा नुदोंमोन। ओरैबायदि वाइन शप दं। आजिखालि वाइन शपआव बायनांगौ ओमफ्राय साइडआव लोंहैनांगौ आरोना। सिगांनि समफोराव माने जेराव बायनानै मोनो बेयावनो लोंनायनिबो सुबिदा दंमोन रायजो राजा नोंथांमोन। दा बाथ्राया बिटिसिनि एबा बड'लेण्डनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जौ लोंनाया गावबा गावनिसो दै बियो। जौ लोंनाया गारनायाबो गावबा गावनि आरो लोंनायाबो गावबा गावनि आरो बेखौ खमायनानै लोंनायाबो गावबा गावनि, जानायाबो गावबा गावनि, बे गावनि सायावसो। दा जौ लोंनायखौ बर' हारिनिफ्राय जौ संनाय आरो जौ लोंनायखौ बर' हारिनिफ्राय फोजोबनो थाखाय मोनसे समाव संग्राम खालामदोंमोन जोंहा NDFB बिथांमोना, जायखौ जोङो बिशेफ होननानै मोनथियोमोन बै समाव। बिथांमोना बर' हारिनिफ्राय जौ सोंनाय जौ लोंनायखौ माने फोजोबनो नाजादोंमोन। थेवब्लाबो हायाखै रायजो राजा नोंथांमोन। दिनै बे समाव माने जौ लोंनाया खमायनाया, हिसाबनि लोंनाया, गावखौ एरायनानै थानाया, जौ फाग्लानिफ्राय जौ लोंग्रानिफ्राय एरायना थानाया, ड्राग्स जाग्रानिफ्राय एरायनानै थानाया गावबा गावनिसो बियो। खिन्थु जाय मानसिया माखासे एवारनेस प्रग्रामफोराव दैदेनगिरिफ्रा, लिडारफोरा बाथ्रा बुङो, बेफोरनि एन्टि ससियेलनि गोबां लेक्सार होयो, गोबां बोसोन होयो। दा बेफोरनिफ्रायबो सोलोंनांगौ आरो लाइमोनफ्रा माने। आजिखालि बेफोरखौ फोसाबनो थाखायनो गिदिर गिदिर प्रग्राम लायो। रायजो राजाफोरनिफ्राय न'खर न'खर रां रुफा खाङो। थाखा फैसा खांनानै, माइरं खांनानै बिराद गिदिर गिदिर प्रग्राम खालामो। नाथाय जुदि एसेबां गिदिर प्रग्राम खालामनायनि उनाव एन्टि ससियेलनि मोजां मोजां बाथ्राफोर बुंलांनायनि उनाव, लिडारफोरा बुंलांनायनि उनाव जोंनि लाइमोनफ्रा जुदि फल' खालायाबा, जुदि बे मेल खुंनायनि मा ओंथि थानो रायजो राजा नोंथांमोन, नङा नङा? मा ओंथि थानो? थ' बेनिखायनो बियो साफ्रोमनोबो मोनसे साननो हानाय गोहो, बुजिनो हानाय गोहो, हमदांनो हानाय गोहो, बेखौ बयनिबो हरदों, होखादों आरो जोङो बेखौ बाहायनांगौ आरोना। मेलेम हरदों साननो थाखाय, नायनो सिनायनो बासिनो थाखाय मेगन हरदों, जानायाव गोदै गोखा गोफा संख्रि गोबाब गोसा फेनाय बेफोरखौ खुगा हरदों, सालाय हरदों, नङा होमबा? जों साफ्रोमबो बासिनानैसो जानांगौ। दा बाथ्राया फैदो, मानोना लाइमोनफोरा जौ लोंनाया, जौ लोङोब्ला सोरबा सरकारा लाइसेन्स होग्राया दाय जाया। सोरबा गभर्नमेन्टआ लाइसेन्स होनाया दाय जाया। लाइसेन्स होनाया दाय जायो नामा? लाइसेन्स होनाया दाय जाया। दिनैसिमबो जोङो आसामाव नुदों लाइसेन्स होग्राया दिनैसिम दाय गैया। खिन्थु नोङो गाव बासिना लोंनो रोङैयासो दाय, जानो रोङैयासो दाय, नङा नङा रायजो राजा नोंथांमोन? आं बेखायनो खावलायबाय, दा जाहाथे दाखालि बावै एसे नोंथांमोनाबो भिडिअ नुदों, जोंहा बिक्रम दैमारि बिथाङा, जाय बिथाङा जोंहा बिटिसिनि लाइमोननि इयुथ्सनि बिथाङा आफादगिरि ना नेहाथारि, बिथाङा इयुथ्सनि बिपिएफ लाइमोननि इयुथ्सनि नेहाथारि। थ' बिथाङा बुंदों, लाइसेन्स होनायनि खोथाखौ बुंदों आरो बिथाङा माने सोर होदोंमोन लाइसेन्सखौ? UPPLआसो होदों, सरकारासो, नैबेबायदि बुंदोंमोन आरो। थ' लाइसेन्स होनाया दाय जाया, बे जानायनिसो। आरो बेखौ इयुथ्सनि प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा बुजायनांगौ आरोना, खावलायनांगौ, बानजायनांगौ लाइमोनफोरखौ माने। थ' बिसो खामानि आरोना। थ' मोनसे खोथा जोबोर बाख्नाय जाथावना, जा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंदों, फैगौ फेब्रुवारि 10 थारिखआव जिथुनाखि 100 क्रर एबा साफायाव 2 लाख रां अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। जायफोर माने बेखार लाइमोन, आनएमप्लयि,
माने गावनि आथिङाव गसंथानो थाखाय थ' बियो जोबोद बाख्नायजाथावना जादों। थ' बेखौ मोननानै जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो, माखासे बिजनेस प्रफेसनेल फालांगि मावनो हायो, थ' जौगायो आरोना। थ' दा बेखौ बानजायनो थाखाय आं खावलायबाय बिथांमोनखौबो। थ' दिनैनि आंनि भिडिअ'नि टपिकआ बेखिनियानोमोन बुंनो गोनाङा। थ' बेयाव आंनि बुंनायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला थारैनो निमाहा मोनगोन होननानै मिजिंथियो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।